जे 2014 मायथाइनिफ्राय जों खौसेथि बर' सुबुं आफादा बर' हारिनि गेजेराव गुबुन गुबुन माहारिखौ लानानै जों खामानि मावबाय थादों। बे कंग्रेस सरकारनि दिनावबो जों डिमान्ड होबोदों गिबियै। बे समाव काउन्सिला जोंना जानोसैमोन। बे जाहां समाव माबा मोनसे जानो थांब्ला जोंनि गेजेराव माखासे सार्थफोर मानसि ओंखारो। बिसोर थारमाने खोब होंगो दोंगो खालामदों बै समाव। सोरबा चिफ बिहैदों, सोरबा डिपुटि चिफ बिजों थाखा फैसा लेनदेन जादों, नङा होमबा? खिन्थु जों जेबो बुङाखै। जोंना सार्थआ बेल' खौसेथि बर' सुबुं आफादना जे बर' माहारिखौ गेरेमसा महर होनो थाखाय बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जोंनि थाखाय जोबोद गोनांथि। आरो बेखौ मोनोबा जोंनि गेजेराव माखासे जोंनि हारिनो जाय मानसिया बसुमतारी गयारि लिरबाबो राव रायज्लायनो रोंला, धोरोमनि आसार खान्थिखौ मिथिला, समाज बेबस्थाखौ मिथिला, दा बर' हारिनि माखासे रावखान्थि गोमालांनो नागिरनायफोरखौ दा बोखांनो हायो नामा, बा जोंनि इक'नमिक कन्डिसनफ्रा जोंनि रांखान्थियारि जौगाथाय, सोलोंथाइनि जौगाथायखौ जों लाबोनो हायो नामा, जों बे सिन्थाखौसो खालामदों। दिनैबो जोंनि मानसिफ्रा जोंखौ बिट्रे खालामबाय। बिखेसके आं चन्दन ब्रह्म बिथाङा दाख्लै बिलखौ लाबोनो हादिया। बिलखौ लाबोनो हायैयाव जोंथ' बिथांमोनखौ फोथायनानै जों खामानि मावबाय थादोंमोन, नङा होमबा? बिथांमोनखौ फोथायनानै जों खामानि मावबाय थानाय बिथांमोना जिहेतु बिट्रे खालामबाय जोंखौ, बिथाङा इस्साकृत भाबै बिलखौ प्रडिउस खालामदिया दाख्लै बाजेट सेसनाव। ओइ मरान मटक आरो खुस्रा संसिनो होबाय, जोंनोथ' होदिया। अब्ला जोङो उपाय गैया, जिहेतु लास्ट चान्स बे मोनसे बे सरकारनि दिनाव बे काउन्सिलखौ मोननो थाखाय। अब्ला जों बिजेपिजों मोनसे बार्गेनिं जानानै जों बिजेपियाव हाबनो गोनां बायद' जादों। हाबनो गोनां बायद' जानानै बे काउन्सिलखौ आदाय खालामनो जों सेस्था खालामदों दा। आरो जे जानायनि लामायाव दिनै बे जानायनि लामाखौ नुनानै माखासे जिबिलाक सार्थफोर मानसि दङ, बिथांमोना सानै साथामजों लोगो नांनानै मोनसे सोरबा कमिटि बानायब्रबदों। जों बेफोर कमिटिफोरखौ, बेफोर संगठनफोरखौ जों खोनाफेराखैनो। आरो आं बिसेसके आं दिनै बुंगोन जे आं आफादगिरि हिसाबै, धेमाजि जिल्लानि आफादगिरि हिसाबै गोबां जिल्लायाव फन खालामबाय आं। बे कसारि समाज ना मा, बे खिल इन्डिया कसारि समाज ना, कसारि समाज होननाय मोनसे दं जोंनि गेजेराव। नगावआव दं, कार्बि आंलंआव दं, गुबुन गुबुन जिल्लायाव दङ। नैबे खिलन्जिया भुमिपुत्र ना कसारि समाज, बे समाजखौ खोनाफेराखैनो जोंनि मानसिफ्रा रावबो। बे राव रोङिबो बर'फ्राबो खोनायाखै, राव गोरों बर'फ्रा बे संगठन खोनायाखै। गतिके बेबायदिनो गुबुन गुबुन आरो संगठनफोर दं, बिदिनो जानला मोनला बानायदों। थारमाने बिसोरो थारमाने मोनसे ओरैनो दोहौ खालामनानै गावसोरखौ प्रतिष्ठा खालामनो, हा जोंखौ एखे होबथाबायनो हायो। जों दाख्लै बेसेबांबा थारिखनिफ्रायनो 25 अक्ट'नि सिगांनिफ्रायनो जोङो बिजेपि जइन जायैनि सिगांनो आसामनि गं 21 जिल्लायाव बेराय मिटिं खालामगासिनो दं। दाख्लै नोंथांमोना मिथिगौ 25आव जोंना मिडिल जनायाव जाबाय, 22आव सिमेन्ट सापरियाव जाबाय, 27आव जनायाव जाबाय, दिनै बेयाव जाबाय, आरो गेजेराव जों गलाघाटआव खालामहैबाय। गलाघाटआव इउबिपिनि कनफारेन्सनि थाखाय जों रिसिपसन कमिटि दाहैबाय। सोरदो बादा होखो जों? रिस्ट्रिक्टथ' खालामाखै राव। गतिके बेफोर मिनिंलेस, बेफोर थारमाने हारसानि पाबत गजान ना, पाबत माने गान्थिनिफ्राय बेरदों थारमाने बेफोरो। गुदि गैया, बिजौ गैया, बे गान्थिनिफ्राय बेरनाय मोनसे बुस्थु। जों बेफोरखौ जेबो केयार खालामा, जों रिएक्टबो होनो नागिराखै। दा जेनेबा बे मोनसे खोथाया, जोबथा सोंथिया, जितु इउबिपिअ जितु आफादा मोनसे जितु राजनिति हान्जा नङामोन, जितु राजनिति हान्जा हिसाबै जुदि बिदिनो बायदि खोनानायखौ जितु नोंथाङा क्लियार खालामनो हागोन नामा? जितु दा फैबाय थानाय समफ्राव बिजेपि जायोब्ला बा बिजेपिजों थाङोब्ला इउबिपिअखौ नामखौ मा खालामनो सानदों? इउबिपिआ जाहैबाय मोनसे माहारियारि संगठन जों दाना लानाय बिटिसिनि बायजोआव। बिटिसिनि बायजोआवल' नङा, जेब्लानाखि सानजारि नोगोराव 5थि कनफारेन्स जादोंमोन, होमब्लाथ' बे कनफारेन्सआव नेपाल होन, त्रिपुरा होन, गुबुन गुबुन माबानिफ्राय, मेघालय, बिनिफ्राय बेयाव जइन जाफैदोंमोन। मोनसे एस्टाब्लिश जानाय संगठन। बे संगठनखौ जोङो पलिटिकेलाइज खालामनो बायद'सो जादों। जों पलिटिकेल खालामनो नागिराखै बेखौ। बेनिखायनो जायफ्रा थारमाने जों सम होस्लाबनो हायियाव थारमाने मा जाहैबाय, जोंना फैगौ फेब्रुवारि दानाव गलाघाटआव कनफारेन्स दं। बे कनफारेन्सनि थारिखनिफ्राय जों थारमाने सोर बिजेपिआव थांनायफोरखौ बाद होनानै जों माखासे गालांखादों बिजेपिनि माबा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि खामानि मावनो। जोंनि गाहाय नेहाथारि थालांबाय, लेङाइ आफादगिरिफोर थालांबाय, मिरु आफादनियाबो खावसे थालांबाय। बिदिनो बिथांमोनखौ लानानै जों गोदानै मोनसे अराजनैतिक संगठन दाना लानायखौ जों लुबैगोन आरो दाना लागोन बिथांमोना निस्सय। आरो बे मोनसे जोंनि गेजेराव जाथिनि खामानि मावनो थाखाय, माहारियारिखौ जाहाथे गासिखौबो बजबनानै खामानि मावनो थाखाय बे संगठना थांना थागोन होननानै आं दिनै फोसावदों। गगामुग आन्सलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आं दिनै बेखौनो बुंनो सानो, जों दिनै माने BKWSCया जिथु गभर्नमेन्टआ होनो नागिरदों, बिनि थाखाय जों गोबां खामानि मावबोगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन जोङो अरायसम जाफुङागौ मानि। दा जाफुंबायानो होनजासै, बे एसेमब्लियावल'सो पास जानांगौ दङ।
बेनिखायनो जों बिनि थाखाय जोङो हाजासे गगामुग आन्सलिक खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै जोङो मावलांबाय थागोन आरो जों आवगायलांबाय थागोन आरो बेयाव जों दिनै गगामुग हालामनि बर' रायजोफ्रा बे BKWSC दाबिनायाव गोबां जोंखौ सहाय होदों बिथांमोनहा बबेबा होसिख्रावनाय जायोब्ला बेयावबो थांदों धेमाजि गगामुग जेरावखि जाया जों लिङो बेयाव बिथांमोनहा जोंखौ सहाय होदों बिथांमोनहा जोबोद मोजाङैनो सहाय होदों बिथांमोनखौ जोङो जोंनि गगामुग आन्सलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जों बिथांमोनखौ रोजा रोजा बेफोरबायदि हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर बावो। दिनैनि जिहेतु दे पाब्लिक मिटिं बे मिटिङाव बेसेसो सुबुं बाहागो लाफैदों? बेवहाय जों दिनै 800सो सुबुं बेयाव बाहागो लाफैदों होननानै जों हमनो हादों मानो होनोब्ला जोंहा 500मोन बियो मिंबां नलबारि हाइ स्कुलनि जिथुनिखि अडिट'रियामा 500नि जायगामोन नाथाय बेयाव माने बुंजोबनानै गुबुन बेफोरबायदि गोजान माने फिल्डआवबो माने जोंनि स्कुलनि सिथ्लाफ्रावबो फिल्डफ्रावबो बिथांमोनहा थालाबायनांदों जेराव मेराव जलाबायनांदों खोनासंदों बेनिखायनो जों 800सो मानसि जमा जादों होननानै जों दिनै हमनो हायो। दिनैनि दिनाव नोंथाङा माबायदि मोनदों? आं जोबोद गोजोननाय मोनदों दिनैनि दिनाव बयबो जोंनि गगामुग आन्सलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि बेन्दों सिङाव थानाय बे मिमां हालामनि बर' रायजोफ्रा बे दिनैनि मेलाव बा जथुम्मायाव बयबो माने लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों। बिनिनो मोनसे बाहागो बियो आरो बेखौ जोङो स्ट्रंलि कन्डेम खालामगोन दिनै बर' हारिनि आन्दलनफ्राव जायफ्रा जरित गैया बेफोरबायदि मानसिफोरखौ लानानै दिनै जे बिटिसिनि बाहेरायाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास मोननो थांनायाव जि मोनसे हेंथानि भाब लाबोदों बिसोरो निस्सय रायजो राजाजों बिनि फिननायखौ मोनगोन बेखौनो जों बे बिजोंनि गेजेरजों बुंनो सानो। आरो दिनैनि गेजेराव गोबांबो नोंसिनि आफादनि गेजेरजोंबो दिनै NDFB आरो फरायसा आफाद बायदि बायदि आफाद बिथांमोनाबो नोंथांमोनजों बाहागो लादों जिहेथु बै दैदेननाय समाव बिथांमोननि थाखाय नोंथांमोना मा सिन्था दं बिथांमोननिफ्राय? ना बेथ' खौसेथि बर' सुबुं आफाद होननाय लोगो लोगो जों सोरखौबा गारनानै हारिनि खामानिखौ मावनो सानाखै बयबो हारिखौनो दैदेननो होननानै ओंखारबोनाय हिसाबै जोङो भाग भाग जायालाबानो खौसेयैनो मावनो हायोब्ला मोजां बे सिन्थाखौ लानानैनो जों दिनै गासैखौबो खावलायदों बिटिसिनि बाहेरायाव जेसेबां बर' आफादफोर दङ जों ज' जानानै खामानि मावनो हायोबा बे सक्तिखौ देखायनो हायोब्ला दिन्थिनो हायोब्ला हयथ' जोंनि खामानिफ्रा उनफ्राव मावनांगौ खामानिफ्रा साक्सेस जागोन जों बेखौनो आसा खालामो। आरो बे जिहेतु फैबाय थानाय समफ्राव नोंथांमोननि जिहेतु दा पाब्लिक मिटिं बे मिटिंनि गेजेरजों रायजो राजाफोरा माबायदि? मोजांखौनो मोनदों बयबो लुबैदों थाबैनो जाथों निउसखौ मोननो हास्थायदों दा जोंहाबो दायथ' दं हिसाबै जों रायजोखौनो लानानै आन्दलन खालामबोदों नांगौ समाव जों नांगौ सम जाब्लानो जों रायजोफोरखौ लिंदों थाखा फैसा खांदों रां रुफा हेफाजाब लादों बिनि थाखाय दिनै मोननाय समाव मोनसे मोजां रिजाल्ट जानाय समाव रायजो राजानो फोरमायफैनाया जोंनि दायथ' हिसाबैनो जों दिनै जायगा जायगा बे मिटिंखौ खुंनानै रायजोफोरजों मोनसे शेयार खालामदों आरो